एक नंग सिमनानि कसम एमएलए बिशिकेतु देवरमा बिनि आइगिनि एमएलए फानि रांबाय हेजमारा आरडी ब्लकनि गोबांमा आमसानि एनजिओ ते क्लाब रंनो 44 केरम बोर्ड बागै रोजाखा पाइथागुबो अमन साका अमहाय थुमु रंनो सिमि थुङै तंखांकै दिप्रसा सिक्ला रक तै नमु हामियाव ग्लग्लाग हनै तै लाइथमा सालाबो हेजमारा ब्लक आमसानि गोबांमा थायनो फुटबल बागै रोखा हनै साका जोंनि हेजामारा ब्लकनि आन्दार जे क्लाब एनजिओस ते सेल्फ हेल्प ग्रुप रंनो जों केराम बोर्ड बाखा आनि बिया फाननि होइते ओंखाय चिनि नाहार मुङामनो जे चिनि गामि आमसायावबो जाते सिक्ला सिक्लि रक थुमनि बिसिंथै चिनि फेकजामे मानै रक नि होइते जों याक्का गैथावना बागैनो जों तिनि फुटबल भलिबल आबुन लगे तिनि जागा जों केराम बोर्ड बागलाय दङ जों तिनि अ जागा टोटेल 44 टा केराम बोर्ड बाखा ओंखाय आबुन बागै जों जतनन कयनाय चिनि हेजामारा ब्लकनि आन्दार फ्लाइ जों जत चिनि सिक्ला सिक्लि रक फायदि जों जत चिनि तिप्रासा दफानि बिसमानो जों क्राक फायनायनि बागै जों थुमनि बिसिंथैनो चिनि दफानो बोसोर लां थानाय हामबाय